नायलाय ओंखाम जानाय मानसिया फिसाजोखौ भिडिअ खेबिबावो ओंखाम जानाय मानसिया मा भिडिअ खेबलायलायबावो नै जि दुगाखा coba नायलाय बाय जिबिकाखौ नायलाय हाथायानो बेना एन्जर अखा जोबनायसो बिसा मालाय ह नै बिदि जायो इसोर जायाहाय बियो मंगलबाराव फैफिनबाय मानसि लानो लायफिननांबाय जोंहा Mama. Dennis kan. Ha. Mama. लोगोफोर आं दा माने फेक्टरियाव फैदों आरोना डाइरेक्ट मेन फेक्टरि माने केक बानायग्रा बायदिसिना बिदिनो मेथाइ बिस्कुट बायदिसिना अनेक बानायो आरोना थाव रुटि माबा माबि बन बेफोरखौ बानायो ओमफ्राय दा फाइनाली आं दा लानानै थांसै केकखौ ओमफ्राय न'आव हाहैनोसै आरोना जोंहा बस बे माने माबायाव माजबाराव थायोमोन आगरफोरा सिनि पाव मया दादा न किमान बोसोर हल यार कामफोराथ' 5 बोसोर न आरो बैथिं मेनेजार दङ Bitrot bohe manager tu, bohe bisot defam alu. दा माने केकखौ लाबाय लाना थांसै बिल सेल खालामसै 100K सेलिब्रेशन लिरदों बेहाय ओमफ्राय माखासे आङो माने ममबातियाव होबावगोन आरोना 100K लांनोसै न'आव माने खाहैनोसै आरोना एसे नायनो हागोन माने बिस्कुट सिस्कुट मोनजोबो आरोना बेहाय क्रिम बन माबा माबि फ्रुट सब एसे बानायो सिंथिं नांगौला आङो इसोर आइ फैला दुनिया के भिडिअ बनाओ मैं इतना न बनाओ न हिन्जाव गोदानखौबो माने बिदि लाबोबाव आरोना थिखोनानै बिदि लाबोनांदों दा केकखौ दा जों लानानै थांसै केकखौ माने नैबे थाव दिफु खाथियावनो आरोना थाव दिफुनि अपोजिट नोंथांमोना सोरबाफोर माने बार्थडे केक बेनिफ्राय इउटुबनियानो जा वेडिंनियानो जा केक एनिभार्सारिफोरनिबो माने बानायनो हागोन आरोना केक बानायफैयोबा बेहाय अर्डार खालामफैनो हागोन न सब केक हबो याते गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड ब्रेकआपआव केक हबो दाबो Thumbnail फोटो का वीडियो दिखो thumbnail फोटो का वीडियो ब्लाड फोटो ब्लाड माथो स्टाफ इसे Oh my dog mana Mr. Psycho, Mr. Mohon. Masa bukan? YouTuber live.
ayung sampai kita sudah dulu kilang juga ayung. Makanya. लोगोफोर दिनै माने नोंथांमोना आंनि दैमु बसुमतारी इउटुब चेनेलखौ नायनानै आंनि चेनेलखौ मोजां मोननानै साबस्क्राइब खालामनानै दिनै 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय माने 1 लाख फेमिलि खालामना होबाय आरोना दिनै आंनि चेनेला 1 लाख साबस्क्राइबार जाबाय दा बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आंनिसिम दा दिनै माने आङो आंनि फेमिलिनि गेजेरावनो नोंथांमोनखौ माने नोंथांमोनजों लोगोसे दिनै माने सेलिब्रेशन फिसा पार्टी लाखिदों आरोना जिनाखि आंखौ सिगां समाव फंबाय बिनानावमोना भिडिअ बानायनायाव गोबां मदद होबोदों आरो जोंहा न'खरनि गासैबो बिदा फंबाय आदै मादै आब' आनै आमाय गासिबो माने सापर्ट खालामबोबाय थादों आरोना बिदिनो दा नोंथांमोनाबो सापर्ट खालामदों आंखौ दा बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय दा नोंथांमोना गोबाङानो आंखौ सोंबाय थायोमोन नोंथां नोंना बिफा गैया नामा बिमाखौल' नुबाय थायोमोन नालाय भिडिअआव दा बेखायनो गोबाङा बिदि सोङो ओमफ्राय दा आंनि बिफाया बेनो आरोना नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय बिमाया आइया बेनो ओमफ्राय नैबे आंनि फंबाय ओमफ्राय आब' गेदेरसिन बे गासिबो हाबा जाजोब्बाय आरोना जोंहा न'खराव साथाम दंमोन बिब'फोरा ओमफ्राय गासै साबा फंबाय आं ओमफ्राय आब' साथाम दा ओमफ्राय नैबिथिं जोंहा गुमै दङ आदै दङ आमाइ दं बिनानावमोन दं फंबाय गासिबो नैबे बिनानाव मादै दं आब' दं ओमफ्राय बिथिं मादै दङ माखासेफ्रा खामानियाव बेस्थ' जानानै दङ दा ओमफ्राय नैथिं आब' दङ नैबे आब'नि फिसाला ओमफ्राय दा नोंथांमोननो आङो सिगां समाव फार्स्ट भिडिअ बानायनायाव माने थुलुंगा होनाय बेखौ आङो दा दसे उनाव माने नोंथांमोनखौ आङो गांसे गांसे मान आर'नाइ फालिजों माने बरायनो सानदों आरो नोंथांमोननो देखायलांगोन आङो सोर सोर आंखौ मदद होबोनाय दा माखासे लोगोफ्रा माने गाज्रि दामोन आरोना दा सोरखौबा आङो लेंहरनोबो हायासै आं हानायसिबां केपासिटिखौ रायजोफोरखौ एसे माने बोथिसे ओंखाम जाहोनो होननानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोना लोगोफोर दा आङो केकखौ हानोसै ओमफ्राय गासिबो स्ल'गान होदो एसे 100K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि दा बेनोसै आरोना ओमफ्राय दसे उनाव आं खोन्थागासिनो दङ माने सोर सोर मदद खालामबोनाय फार्स्ट टाइमाव सोर सोर भिडिअआव ओंखारनायमोन खनदो दे जनगण लागायदो 100K celebration ni 100K celebrity oh maba celebration ni oh maba congratulations nama congratulations dede ore pidi bra ore pinas deh ore pinas pun biduli 100K celebration congratulations kau nuru aja nih. Kulitnya parahnya dulu deh, nah orgas nih biar kulitnya parahnya. Henang kali ini. Ini di keras nih. Ini lebih sih kau ya? Belum sampai. Abo? Mana faulet je?
Krim của đúng năm bây giờ. Krim của đúng năm à? Berapa turun? Berapa? Konsaiwari, bitangannya mana pas angni hijau langgar dengar na, pas mana Undalo gue teman Harsingsa माने नगा आंना चेनेला डिलिट जाहां समाव माने गोबां हेल्प होदों आरोना रिकभारि खालामफिननो जिमायलाय जाया सिगां जादोंमोन नालाय प्रब्लेम बेबो खालामदोंमोन आरोना नाम मोजांखौ आं गोसोआव गैला ओरैनो मेरगम होनना एक्टिं रोङो आरोना दा माने फरायगासिनो दं नालाय बेनिखायनो बानायथ'नाय जायाखै उनाव बानायगोन आरोना बिदिनो Ini kan nggak? Nada ya yang mana? Nada ya. Angsa di nih. Roichila ada Raijwpwrnw bra. Nih, जानाय लोंनाय सुरु जाहांबाय बरिया ना? दे, जादो, मोजांनो. गोथावथार ना? दे, बरिया. ओमफ्राय नै ओरैजाय दे, गोथाव ना? अके, दे. जोगोनार दे, मोजांनो. दे. नै बेलाय आरो माखासेया दहायनो जाखांबाय आरो नैथिं दंबावो जायैफोर आरो जाखांनायबो सिमाल गोलाव सेक्सियालाय बे आरो मा लेट जाखायो बेना आलु गरम बा फैनायानो फैनाय नुवाखै नों डाइरेक्ट केकखौ मोनजाग्रोबाय नोङो देन्जारलै नोङो दे सेलिब्रिटी नाम मोनजाखायो बेखौ रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे कल जीतेंगे परसों जीतेंगे रोज हारते हैं उसुर बायदि जाखायो बाल मानसिया नायला आय गब जाखायो गब जाखायो माथो आसोला आरो ओरैजाय आसोला पुरा फट' साफायगासिनो नै फट' साफायगासिनो फट'शुट खामानिफ्राथ' एसे जोबस्रांनानै थांबाय माखासे फैनो गोनां मानसिफ्रा मोनफैजोबनो हायासै दा अखायाबो बोथोरा बारा मोजां नङा नालाय अखा हाबाय थाबाय फुंनिफ्रायनो जुब मैया दाखालिलाय मोजांमोन बोथोरा ओमफ्राय दा बिदिनो खामानि मावग्राफ्रा एसे खस्थ' मोनबाय आरो
दा नै आङो एसे ड्रननि शट लानानै दोननो नागिरदों माने बेखौ एसे एडिट खालामना होगोन आरोना मैखोमा दासो फैदों दासो अमा बायदि जाबाय मानसिया अमा जायै जायै अमा गारदोलै अमा जानायखौ नोङो अमा जाखायादांलै जानांला अमा ड्रननि शट एसे लानि र' DJI मा बियो मेभिक मिनि नै साबे सेक्सि बौ जागोन हा जानो सार्ज जादोंना जायाखैबा लगा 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 बैटारि थरसे लाखा बै मोनसे सोना लाखाबानो दे मोजां बिरो ओइ नै बिजौआव थांबाय मा लानो नागिरदों मा शट लानो नागिरदों बेखौ बुंदो खारनाय शट आर'नाइ शट खारनाय गामिखौ लाना हो गामिखौ लाना हो एसे 360 लाना हो जोंना गामियाबो एसे माबा नुजानायनि इउटुबाव ओइ drone नै बिरबोगासिनो नै गोजौनिफ्राय लाबोदोंसो ब्रा थाम्फै दांग्रा सोर थाम्फै दांग्रा बिरहोदों बेहायलाय गोजौआव थाम्फै दांग्रा लागाव बङाइगाव मा होनो बेखौ थाम्फै दांग्रा गिरन इसोर हिराया नै देलाय इदावलाय माबानाय मुखुना मिनिखौनो हाया मिनिनो रोङा ना इयो मालाय धनिस्कानि लोगोआ बा खुसि जाथारदोंहाय दिदु इदो बदो दे हिरा इदो बदो दे इदो तो दिले इदोले Isyarat minum katarak ini, minum katarak ini, kagrek nagilai ini aja.